Gamsa सोंदों नै गाइसमोन Gamsa बे माबाखौ मा होनोमोनलाय थास गिदिर फिसा हेबना सोग्रा फिसाया माखौ उजनैबारि माबा बालेब उजनैबारि उजिना आं जेबो मिथिया माखौ मा होनो खालि आं बे रासोखौ मिथियो बालेबखौ मिथियो फिसाबारि लहा मोनथाम महर होनांगौ होनबासो बिदि जायो जोंनो रोंबाबो रोंबाय जालांबाय दानोल' रोङो आं जेबो मिथिया दानो रोङोब्लाबोलै खबाइखौथ' गैला नुला नोंसोर खबाइ नाथा खबाइ खबाइ खगाइ मा खगाइ खगाइ माखौ होनो खगाइ ओरै जि गोदोना बावसो थुननानै बेखौ लारि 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 दोनानै सोङोमोन आच्छा खनसायाबो रोंला रावबो बै माबाया मांफुफ्रा रोंबा रोंबाय रोङाबा गैला खगाइ बिफाया बानायोमोन बिफाया रोङोमोन बोरैबा बुद्रांबो बानायो ओइ सासे एन्जर नागिरदों मा नागिरदों गुदु एन्जर मोनदों ना मोनाखै बेयावनो मोनाखै लाबोदे मासे लाबोदे दोबाय खादिनियाव सोबाय सोंबाय हर तरफ फुख्रि होननायसो जाबाय माबायालाय ओरैबो फुख्रि ओइजोंबो फुख्रि खेरेफा माखौ खेरेफा होनो